रायजो राजा नोंथांमोना फोथायोना फोथाया आं बेखौ मोनथिया, नाथाय आङो सैथो बाथ्राखौनो बुंगोन। मानोना मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया थांनाय बिटिसि इलेक्सनाव माने जेनाखै, फेजेननायसो जादों रायजो राजा नोंथांमोन। मानोना मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा थाबाय थायोब्ला बर' जाथिया जोबोद गोजौआव दावखोलांगोन आरो बे बर' जाथिजों रावबो चेलेन्ज खालामनो हानाय नङा। मानोना बर' जाथिनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदोंमोन। नोंथाङा नुदोंना एग्रिकालसार सेक्टराव गोबां खामानि मावदोंमोन, स्पर्ट्स सेक्टराव गोबां खामानि मावदोंमोन, सेरिकालसारनि सेक्टराव गोबां खामानि मावदोंमोन। माने गासैबो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो गोबां मोजां मोजां खामानि मावदोंमोन। आरो हिउमेन रिसर्स बड'फा सुपार 50 मिशन मुं होनानै हिउमेन रिसर्स सुबुं सम्पद माने सोरजिनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन आरो गोबां सोरजिदोंमोन। बिथांनि नाजानायाव जादोंमोन। आरो बैफोरबायदि माने बर'नि जौगानायखौ नुनानै, नङा होमबा, बर'नि जौगानाय, बर'नि मोजांखौ नुनानै माने बिथांखौ बिटिसिआव सरकाराव लाखिबाय थाब्ला बर' जाथिया गोबां जौगालांबाय थागोन आरो बे जौगायोब्ला गुबुन जाथिया गाहायाव थालांगोन। थ' माने मेगन गोसा मेगन सानानै बिथांनि जिथुनाखि इउपिपिएल पार्टि, बे पार्टिखौ फेजेननाय जादों रायजो राजा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिर बाथ्राया सैथोना असैथो। आं हले सैथो बाथ्राखौनो बुंदों रायजो राजा नोंथांमोन। थ' मानोना दिनै जोंनि गेजेराव डक्टरनि अनजिमाया खममोन, इन्जिनियारिंनि अनजिमाया खममोन ना, बेबायदिनो अफिसार्सफोरनि अनजिमाया खममोन। दिनै एसे एनैब्लाबो गोबां बारायलांबाय थादोंमोन ना, जोबोद मोजां जाबोदोंमोन। आरो थ' बिथाङा ओरैबायदि एक्टिभ, ओरैबायदि इडुकेसननि बेलायाव, सोलोंथाइनि बेलायाव ओरैबायदि एक्टिभ, ओरैबायदि मोजां खामानि मावदोंमोन। थ' बिथांनि जिथुनाखि मिशन भिजन ना, बियो ओरैबायदि मोजांमोन। माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माने सोलोंथाइ बिथिङाव दावगालांनायाव बिथाङा जोबोद माने गोसो होदोंमोन आरो गोबां बिफाव आरो बिथाङा सिन्था खालामदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो दिनै बे पार्टिखौ फेजेननाय जादों। थ' नोंथांमोना दिनै नुनो मोनदों बिपिएफनि माखासे कर्मिफोरा, बिथांमोना दिनै बबेबा गावसिनि माने माबानिफ्राय फैसा खाङै लोगोफोरनिफ्राय फैसा खाङै बबेबा IIT इन्जिनियारिंनि एडमिसननि थाखाय 5 लाख 3 लाख बेबायदि डनेसन होनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। बिथांमोना दिनै ओरैबायदि फंसे बाथ्रा बुंदों, ओरैबायदि इनसाल्ट खालामदों, ओरैबायदि लासिं खालामदों। मानोना मानाव गेदेर बे प्रमद बर'नि जिथुनाखि बड'फा सुपार 50 मिशन मुं होनानै जे हिउमेन रिसर्स सोरजिनो नाजानाय, दानो नाजानाय, सुबुं सम्पद सोरजिनो नाजानाय, बेखौ बिथांमोना ओरैबायदि लाजि फोनांदों। मानोना बिथांमोना बुंदों जोङो बड'फाया जोबोद गोजौ आरो बे बड'फानि मुंखौ जोङो इसिबां माने गाहायाव जोङो दोननो सानाखै। माने मा होनदों, सुपार 50 मुं होनानै गाहायाव दोननो जों सानाखै। थ' बेबायदि ओरैबायदि लाजि फोनांदों। दा बिथांमोना मावनो हायाखै, बेखौ लाजिनांगौ। नाथाय मावग्रा मानसिखौ, जाय मानसिया मावदोंमोन, बे मानसिखौ बिथांमोना लाजि फोनांनायाव थिग दं आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद दुखुनांथावना। बिथांमोना दिनै बड'फानि मुङाव मुं लाखिनो गोसो गैया। सोरबा रुपनाथ ब्रह्म, सोरबा मदाराम, सोरबा गुबुन मानसिनि मुङाव मुं दोननो नाजादों। थ' बेयाव जोंहा जेबो अबजेक्सन गैया, न' अबजेक्सन, न' प्रब्लेम। नाथाय बेबादि इनसाल्ट खालामनाया मोजां नङा आरोना। दिनै गासिबो बिथिङाव राजनिथि खालामनाया मोजां नङा। सोरनोबा दुखिया न'खरनि थाखाय फरायनो एडमिसननि थाखाय 5 लाख 3 लाख रां होदों, बेयाव जोङो सापर्ट दङ। नाथाय मोजां खामानियाव इनसाल्ट खालामनायखौ जोङो माब्लाबाबो नट एक्सेप्टेबल रायजो राजा नोंथांमोन। थ' जोबोद दुखुनांथावना, बेफोरबायदि रावखौ जों खोनायोब्ला दुखु मोनो। मानोना मोनफ्रोमबो बिथिङाव राजखान्थि खालामबा जानाय नङा। दिनै मालगावनि रायजो राजाफ्रा दिनै दुखुआव गोलैना दङ। दिनैनि समाव
मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै खुगा सियाखै। बिथांमोननि खुद्रिनायाव, बिथांमोननि जि दुखुआव बिथाङा खुगा सियाखै। दिनै बिथांमोना बेसेन गैया। दिनैनि दिनाव बिथांमोना बेसेन गैया। जेब्ला इलेक्सन जागौमोन अब्ला बिथांमोननि थाखाय खाना खुजा लेंग्रा बायदि बायदि मानसिफोराबो बिथांमोननि थाखाय बेसेन गोसा जायो। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोननि थाखाय बिसोरो मैल्य गैया रायजो राजा नोंथांमोन। माने बिथांनि थाखाय दा जायफोर माने EMनि खिथाव थाग्रा, CMनि खिथाव थाग्रा बैफोरसो बेसेन गोसा रायजो राजा नोंथांमोन। जेब्ला इलेक्सन फैगोन अब्लासो बै गोरिब गुन्द्राफोरखौ आसि बिमाजों नादामब्लानो नागिरगोन रायजो राजानो। सांग्रां जा, बियो जोबोर राजखान्थिनि बियो मोनसे गिदिर षड़यन्त्र, फाव फान्दायनाय रायजो राजानो। बिनिफ्राय जोङो बारग'नो नांगौब्ला जोङो बुजिनांगोन रायजो राजा नोंथांमोन। जोङो हमदांनो हानांगोन नङा। थ' जोबोद दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। मानोना समनि गोबां आंखाल, बिराद खस्थ'जों भिडिअ बानायदों। नोंथांमोना शेयार खालाम भिडिअखौ। गोजोन्थों। जै बर' हारिनि।